आंनि दिनैनि भिडिअआ जाबाय ट्रिपल तालाकनि बागै। ट्रिपल तालाकआ मा बेखौ आं नोंथांमोननि सिगाङाव गुवारै फोरमायना होगोन, बेनिखायनो नोंथांमोना जोबजासिम आंनि बे भिडिअखौ नाय। सोरबाफोर जुदि आंनि बड'लेण्ड टाइगार इउटिउब चेनेलखौ साबस्क्राइब खालाम, लाइक खालाम आरो शेयार खालाम। ट्रिपल तालाकआ जाबाय मुस्लिम समाजाव सोलिनाय मोनसे रोखोमनि डिभर्स। बेयो गोबां बोसोरनिफ्राय सोलिगासिनो दङ। गासै मुस्लिम हादोरफोरावनो बे ट्रिपल तालाकआ गोदोनिफ्रायनो सोलिबोगासिनो दङ। मुसलमानफोरा बेखौ मानियो। ट्रिपल तालाकखौ लानानै गोबाङानो कनफिउज दङ। बे कनफिउजखौ आं नोंथांमोननि सेराव आं दिनै बुंनानै होगोन। ट्रिपल तालाकआ मा? गोबाङानो बुंनो सानो ट्रिपल तालाक माने जे हौवाया हिन्जावखौ तालाक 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 होननानै जुदि खेबथाम बुङोब्ला बेनो ट्रिपल तालाक होननानै। नाथाय बिदि नङा। ट्रिपल तालाकआ जाबाय सासे हौवाया गावनि बिसिखौ जुदि डिभर्स खालामनो गोसोब्ला गिबियाव आं नोंखौ तालाक खालामबाय होननानै बुंनांगोन आरो बे हौवाया बे हिन्जावखौ 3 मास समय नेथारनांगोन। बे जाबाय मुसलमानफोरनि तालाक खालामनायनि मोनसे सिस्टेम। 3 मास जोबनायनि उनाव बे हौवाया डिसिसन लाफिननो हागोन जे आं बे हिन्जावखौ तालाक होगोन ना जुलि खालामफिनगोन। 3 मासनि उनाव जुदि हौवाया जुदि सानोब्ला आं बिखौ तालाकानो होगोन, अब्ला आरोबाव खेबसे आं नोंखौ तालाक खालामबाय होननानै बुंनांगोन। जुदि हौवाया सानो नङा आं हिन्जावखौ बिसिखौ अर्थात गनायनानै लाफिननो हागोन, अब्ला फिन आरोबाव खेबसे जुलि खालामनानै लाफिननांगोन, अब्लासो गावनि बिसि जाफिनगोन। 3 मास जोब्बाय अर्थात बे हिन्जावखौ तालाक होनो गोसो, अब्ला आरोबाव खेबसे बुंबावनांगोन जे आं नोंखौ तालाक होबाय होननानै। बेफोरबायदिनो आरोबाव बे हौवाया हिन्जावखौ आरो 3 दान नेबावनांगोन। अर्थात गिबि खेबाव 3 दान, आरोबाव नेक्स्ट टाइम 3 दान, 6 दान जाबाय। अर्थात 3 दान जोबनायनि उनाव आरोबाव बे हौवाया गाव डिसिसन लाफिननो हागोन जे आं बे हिन्जावखौ डिभर्स होगोन ना लागोन। जुदि हौवाया सानो आं बिखौ डिभर्स होगोन, अब्ला आरोबाव 3 दाननि उनाव अर्थात 6 मास जानायनि उनाव आरोबाव खेबसे बुंफिननांगोन आं नोंखौ तालाक होबाय होननानै हौवाया होनफिननांगोन। अब्ला जुदि हौवाया सानो जे आं बिखौ तालाक होआ, आं गनायना लाफिननो हागोन, अब्ला आरोबाव फिन खेबसे जुलि खालामफिननानै लानांगोन। जुदि सानो नङा सोलिनो हाला, बे हिन्जावखौ आंनो नांला, अब्लानिया आरोबाव जिहेतुके आं नोंखौ तालाक खालामबाय होनना बुंफिननांगोन। बुंनायनि उनाव आरोबाव 3 मास नेबावनांगोन। गासै बेसेबां जाखो? गिबि फार्स्ट बुंनायाव 3 दान नेनांबाय, नैथि बुंनायाव 3 दान नेनांबाय, 6 मास। अर्थात आरोबाव 3 दान जोबनायनि उनाव जे अर्थात 9 मास जाबाय गासै। 9 मास जोबनायनि उनाव जे हौवाया जुदि सानो जे आं बे हिन्जावखौ जुलि खालामफिननो हानाय नंला, आं बिदि सोलिनो हानाय नंला, अब्लानिया 9 मास जाबाय गासै। 9 मासनि उनाव जुदि हौवाया सानो आं बिखौ जुलि लाफिननो हाया, अब्ला बे हौवाया आरो खेबसे बुंफिननांगोन जे आं नोंखौ तालाक होबाय। अब्लानिया गासै 9 मासाव तालाक जाबाय। अब्ला बै हिन्जावा बै हौवानि न'आव थानो मोनला, बिहा जेबो अधिकार गैला। नाथाय दा बे ट्रिपल तालाकखौ भारतनि बिजेपि सरकारा धंस खालामनानै होबाय। ट्रिपल तालाक बिल लानानै फैबाय। मथा-मथि गासै कमप्लिट जाजोब्बाय, मात्र राष्ट्रपतिनिल'सो साइन नांबावगौ, गासै कमप्लिट जाजोब्बाय। जुदि दा सोरबाफोर मुस्लिम मानसिया मुस्लिम हारिनि गेजेराव जुदि गावनि बिसिखौ आं नोंखौ तालाक होबाय होननानै बुङो, अब्ला बे आयेननि बेरेखा जासिगोन। बुंनायनि उनाव बै हिन्जाव मानसिया जुदि केस होयो, अब्ला बै जाय तालाक होनायनि बाथ्रा बुंदोंमोन, जाय हौवाया, जाय फिसाया
अब्ला बे मानसिया बे मुस्लिम मानसिया 3 बोसोर जेलाव थानांगोन। अर्थात जेलाव थानांगोन। जेलाव थानाय समाव बे हिनजावनो बै मानसिया खरसनि थाखाय रां होनांगोन। जुदि गाव होनाया अब्ला न'नि सोरबा बिमा बिफा बिदा बिफं जायखिजाया मानसियानो होनांगोन। आरोबाव मोनसे नेम दंबावो मा बै 3 बोसोर जेलाव बे मानसिया थाबाय थानायाव जेन बे हिनजाव मानसिया रावबो हौवाजों हाबा जानो मोननाय नङा। बेनो जाबाय ट्रिपल तालाक। बे ट्रिपल तालाकखौ गोबां बोसोरनिफ्रायनो मुस्लिम मानसिफ्रा मानिबोगासिनो दङ। मुस्लिमफोरनि गेजेराव डिभर्स होनायनि 3-4सो आयेन दङ। बेनि गेजेराव बिथांमोना ट्रिपल तालाक जा नेम बेखौ गासै मुस्लिम हादोरावनो मानियो। बेनो जाबाय ट्रिपल तालाक। जों मिथिना लानाया मोजां। फिन आं आरोबाव नोंथांमोनखौ गुरै खावलायो, सोरबाफोर जुदि आंनि बड'लेण्ड टाइगार इउटुब चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा साबस्क्राइब खालाम, लाइक खालाम, शेयार खालाम आरो कमेन्ट खालाम। गोजोन्थों।